जाबाय दे मादै गाबनाङा दे इसोर दं दे इसोर दं दे मादै दे आरो आं बावदों र' गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ देखायलांनो सानलायबाय आरोखि ना बे भिडिअआनो जाहैबाय जोंहा सानसुमा रामसियारि नोंथांमोना बयबो मिथिखागौ बिथाङा माने मोनसे जायगायाव फैनानै आरोखि ना बे जायगानि नामा जाहैबाय थिलिगाव होननानै बुङो बामोनगाव दा बे जायगायाव फैनानै सानसुमा रामसियारिया माने एसे अनसुंथाइ होफैदों आरोखि ना माने बेमार आजारजों गोग्लैसोनानै थानाय न'खरमोन बे न'खराव फैनानै बिथाङा अनसुंथाइ होफैदों आरोखि बेमारि न'खराव दा आंबो नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरोखि ना सानसुमा रामसियारिखौ सानसुमा रामसियारिया जे माने गोसोखांनानै बे खामानिखौ मावनो रोंदों बिराद मोजां जादों बिनि थाखायनो आंनि थिंनिफ्राय आरोखि ना सानसुमा रामसियारिनिसिम आंनि भिडिअखौ नायदोंबा आरोखि ना नोंथांनिसिम आङो कंग्रेचुलेसन जासिहरबाय जाहाथे नोंथाङा बेबायदिनो दुखिया न'खराव फैनानै अनसुंथाइ होनानै माने बोर मोननानै आरोखि ना नोंथांनि जे पलिटिकेल जे जिबन नोंथाङा गोजौआव थांनो हाथों बा आवगायलांनो हाथों बेखौ आं आसा खालामबाय आरोखि ना आरो आसा खालामबावो उननि फैबाय थानाय समावबो जाहाथे नों फंबाया जे जायगायाव दुखुथिया न'खर बिदिनो बेमार आजारजों गोग्लैसोनानै थायो बेफोरखौहाय एसे खबर लानानै अनसुंथाइ होलांबाय थायोबा मोजां जागोन आरोखि ना दा बेबायदिनो आरोखि ना जोंनि बर'फोरनि गेजेराव जायहा सरखारजों सिथाबनानै खामानिखौ मावो बिसोरो बेबायदिनो खबर लानानै मावनो रोंनांगौ आरोखि ना होमबा बयजोंबो बाख्नाय जानायखौ मोनो दा बेबायदिनो गोबां माबाफ्रा मावनो रोङा आरोखि ना खबर लानानै बेमारिफोरखौ अनसुंथाइ होनो रोङा बिनि जाहोनाव एसे बिसिनि माबाफ्रा एसे दस्रा जालाङो आरोखि दै दा दिनै मोजां खामानि मावदों होनबा सानसुमा रामसियारि दै नोंथांखौ आं बिराद मोजां मोनबाय मानो होननानै बुङोबा नोंथाङा जे दिनै दुखुथिया न'खराव फैनानै जा हायो एसे अनसुंथाइ होदों बिनि थाखाय धन्यबाद होबाय आं नोंथांखौ दा आसा खालामो उननि बारावबो आरो बेबायदिनो आरो खालामबावगोन होननानै दा आङो रायजोफोरनिसिम बेखौनो खावलायबाय दा सानसुमा रामसियारिया मा बाथ्रा बुंदों एसे अनसुंथाइ होनानै आं बे भिडिअखौ देखायलांगासिनो दङ नोंथांमोननो आङो सिगाङावबो देखायखाबाय दाबो देखायबावगोन माने नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरगोन दिनै जे सानसुमा रामसियारिया मोनसे दुखुथिया न'खराव फैनानै आरोखि ना अनसुंथाइ होफैदों बेखौ माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायनो हागोन होमबा आं भिडिअखौ होलांनि नायलांदो इसोरनि अननायाव मोजाङै मोजां हामथोंसै आंनिफ्राय जेसेबांखिनि हायो दुखुथिया न'खरनो एसे राङारि अनसुंथाइ होफैनाय जाबाय दे मादै गाबनाङा दे इसोर दं दे इसोर दं दे मादै दे आरो आं बावदों र' नैबे आंनि दाननि फैसामोन हा मोनसे मन्दिराव दान होनो गोनांमोन बेखौ आङो दुखुथिया न'खरखौ नुनानै आङो बेसेबां दं आं मिन्थिया बेसेबां दं मिन्थिया आङो दाननि फैसामोन आं बेखौबो होलांसै आं दे आफा बोराइ बाथौनि अननायाव मोजाङै मोजां हामलांथोंसै मादै दे मादै बेसेबां दं आं मिन्थिया आं सानाखैबो आफा आनान गसाइनि अननायाव मोजाङै मोजांसैल' हामलांथोंसैल' दे रायजो राजा नोंथांमोनाबो सोरबाफोर जेसेबां हायो थाइसे थाइनै हायो नैबे मादैनि एकाउन्टआव जेरैबायदि सोमदोन बरगयारि बे आदानि जे इउटुब चेनेलाव बा फेसबुक पेजाव जेरैबायदि होदों अननानै जुदि गोसो गुदुंब्ला नैबे मादैनि हासबेन्डनि जे रैखा मोननायनि थाखाय आरायग' मोननायनि थाखाय नोंथांमोनाबो हेल्प खालामदो आं बेखौनो खावलायबाय